कौन कौन है मेरे चैनल को सब्सक्राइब करो और कमेंट करो दोस्त लोग। कौन कौन है कमेंट करो। जो नया है सोरां एसटि आब' सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आब' मा ओंख्रि जानाय आब' खोन्थाहरदो दे। खबर सबरा बोरै मोजां ना? सोरां एसटि आब' बुंदों लाइक दान। थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे। कमेन्ट खालाम दे। कमेन्ट खालाम दे लोगोफोर। जोंहा सोरां एसटिया मा ओंख्रि जाखो होननानै बुंदों। जोंना आब' ओंख्रिया माबासो दालि ओमफ्राय सवाबिन। ओंख्रियानो गैया। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आब' खोन्थाहरलाय देलाय। खबर सबरा बोरै मोजां ना? खोन्थाहरलाय दे। खबर सबरा बोरै? जोंहा सोरां एसटि आब'आ बुंहरदों दं होननानै। नंगौ नामा? गुमैयालाय मा खामानि मावोलै आब'? खोन्थाहरलाय देलाय।
जागौमोन दे खालाम सोर दङ सोरबाफोर गोदान दंबा जोंहा रैमालि बसुमतारी आंनि एलबिआव सफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम मा खालामगासिनो दं नै ओरैनो देलु देला खामानि मावलागासिनो लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे खबर सबरा बोरै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे होआखै जोंहा रैमालि बसुमतारिया मा बुंदों मा मावथि जाथारबाय नामा दाना ओंलै खामानि मावगासिनो जेबो नुवाखैनियाव गहा अरना जादों कमेन्ट खालाम दे नै दा खाथिबाबो नाङानो माथो दैलाङावसो बिदि खुगाव गोराय जायो दालाय मा खालामदों एरनानै जाखो गारिखौ मा होनदों गाबोन थांनो होनदों नायखाबाय जों जायोलै इसिबां माबा ओरैबाथ' ओरैसे होबा साबसिन जागोन गावसोर ना नायखाबाय ओरै होबासो साबसिन जागोन जाया ओरैबा नाबथानाय जायो बुस्थुखौ औ ओरैबा गोदोलांनाय सिस्टेमसो जायो नायखाबाय नो गावसोर गावसोर जानोलै मास्टार सासेयासो जासिफैदों ना मादों जा मास्टारानो खाथियावनो ओमफ्राय माबायदि होनदों गारिखौलाय मोजां होनो गाव नुखाबाय आं इंजिनखौलाय आं मिथिया कालारालाय बिराद मोजां होनना बुंदों कालाराबा माबायदि ब्लेक कालार ब्लेक कालारखौ मा होनो गोसोम गोसोमसो ब्लेकबाबो बे माबा ब्लेक नङालै गोसोमद्राय नङा आरो गोसोम बोरैबा फुरलेलेहां आरो स्टाइला बेबायदियाव बबे सोमलि गुरैयालाय जानो थुब्ला गावलांगोन बियो बे औवा मुराखौ लांनांगौ खायनो मा बुख्रानो दां फोनजोबलांबायसो माबाद्रायलै बाथ्राया गोलावद्राय
बांद्राय गासिबो थांजोबथारबायसो नामा कमेन्ट खालामदो दे हा बांद्राय फेदेरद्रायनोबो नाङा एसे जखानि खालाम गन गंसे दानना लानांगौ कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ लामायाव थाहैना 20 थाखा गुगालायबाय जोंहा रैमालि बसुमतारी मा बुंदों मादैयालाय मा खालामदों मादैया न'आवसो दंलै आं खामानिसो मावफैदों न'आव दङ नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय दे मा ओंख्रि जाखो नोंस्रा खबरा बोरै जोंहा मा बुंदों रैमालि बसुमतारी जोंना लाफा मैथाजों ना पापर बा गोथावथार माथो दे मोनसे लाइक होनानै होदो रैमालि
होआखैबा रैमालि बसुमतारिया बुंदों खबरा मोजां खामानि मावखो दालांनि खामानि मावफैदों जोंहा माइनाव नार्जारि सफैनो हादों आंनि लोगोआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम एबा लाइक होदो दे मोनसे लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै मोजां ना मा ओंख्रि जाखो सानसुनि दुसुमाथार माथो खायथ्रा फैबाय दानो दहजोबखाबाय माथो गुगालांजोबगोनसो बे नांबाय थाबाथाय बेयो बेखौनो नाङो माबायाव टेंसियाव माबादोंमोन माया फैनायलाय मानो हाबजाया जानो हा हाबजाया मानो मा जानांगौ जाखोलै हाबजायाबालाय बाबा हाबजागोन ना हाबजाबावा माइनाव बसुमतारि माइनाव नार्जारि रैमालि लोगो खालामबाय आं नोंखौ भिडिअ' ना आंखौबो सापर्ट खालामदो रैमालिया थांखो ना माखोथाय लोगो खालामनो लिंहरदों माइनावआ
खेंनानै माबा खुंनांसिगोन मा जानांगौ जाखोलै बेसेयावसो जागोन बिसिसो लाफिननानै एसे लाबानो जाहैनाय नङा फारसेल' फैनानै माबायो आरो सैद'ल'ना बियो सैद' बोसोर बेसे जानांगोन खैसे दंबाय दा 11 माने बिसिम नालाय 1 2 3 4 5 6 7 8 9 9 बा 5 इंसि खर' 5 इंसि नागिरबाय स'यावनो होनाय नो गासिबो थांजोबथारबाय नामा जायो हा माथो जालायलायि जाखोब्रा हाबबावाखै हा दंद्रायबाबो मा जानोब्रा दंद्रायबाबो जानाय नङा बे बायह्रा बायह्राखौ ओरैजायसो खालामनांसिगोन बेयावनो खाखानानै जालिखौ डाइरेक्ट खलांहरनोसै खलांनानै ओमफ्राय गासोनानै होनोसै माबाखौ खालामनांसिगोन बिजों लानांसिगोन बिजों फिसा होबावनांगोन
होथारबावनो मोनसे अभार साइज लानानै नाङालै जाखासिगोन इयो कमेन्ट खालाम दे सोर दङ हा बेथ' बहुद गोलाव गोलाव जाबायना गैखाला बियो जाजोब्बाय बे माबाल'सैसो गिदिराल'सै गिदिरखौबो फैफिननांसिगोन बेथ' बहुद माबा जाहैगोन बा उनद्रायबाबो बेखौ बोरै सानिफ्रायसो ओरै माबा हरनांसिगोन जालि सिङावसो खानांसिगोन जों बल खानानै बेयो गयो नालाय ओमफ्राय एक्सट्रा खायथायाव सोनानै सोनानै जारलासो जाबाय फिसासो लाखानांगौमोन दायानो बे बेलथे होबाय थायोलै बेखौ मोजां माबाफिननांगोन बे ओरै माबाबाथाय बे खिथुनिया दावखोयो गोराथारबा बेथ' गोगोम गोलाव हास'नांगोनदांलै हाफ्राव थुसु थुसु हरना खागोन जागोन मा साइसनि बानायनांगौ बाब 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 बाब
गोलावैल'सो जायो बियो बे सिङावनो ओरै थाहैबावगोनसो बियो बे सिङाव ओरै थाहैबावगोन आरो बे सायाव रड थाबावगोन ओमफ्रायसो ओरै गाखोबोगोन माबायदि जाखो जागोन ट्रेक्टरानो खारजानाय नङा बियो गिदिर फिसासो जाजोबसिगोन गुसुनिफ्राय जादोंलै सुथायदों गरमानो
बेखौसो फुदुंनो गोरा दिस्टार्ब जासिगोन नैबे सिंनि जालिनि खर'फोरखौनो होखालाय मानो बेबायदि खालामखो खर'आव ओरै थाहैया बेखौबो गेजेरावनो इउ खालामजोब नङालै बे सिंनिसो जालिनिसो सिंनि जालिनिसोबा बियो लगायजोबाखै नों लगायदोब्रा बेलाय लगायखानाय नै बेलेगखा बे खालामखानाय बे सयथा गैगोना गैया दङब्रा बियो बिदिखा था नङामोन दालाय गंब्रै गंब्रै दे खामानि दं र' दे
रुयो नामा नोंसिनियाव गंथामल'सो नांगोन ना हा बेथ' जाबाय एबारना बेखौबो जायखिजाया फेदेमदोलै दे जायखिजायाल' फेदेमदो दानसैना मा बेहाय इउखौ बेनिफ्राय बै बेसेबां सोदों एसे सैद'
साखिनि मेथाइखौ मानो जाखो नोङो? जाखिनावसोना माबा गोलावद्राय जादोंबा आखिया मोनसे मोनसेल' लानांगौ जों होमबानो जागौमोन दाबायदि ओरैनो दालाय जाबाबो जासिगोन हाबजाला नालाय माबायानो सियारानो
मबाइलानोथ' मा हारसिंनो लगाव थांबाय थायो फाग्ला खासुआबो ओमफ्राय थाला बे दा जोबनानै थाबाय नालाय हारसिंनो इमारजेन्सि कल 123 आव होहरबाय थायो जोंनाथ' बांद्रायो माने माखासे मानसिफोरा इसेखौनो गोनां मोनहैनांगौ
जाला Nồi